गोग्गायो मोजां बाथ्रा एबसुखौ लानानै गोग्गानांगौ नाथाय बिथांमोना एज आ एबसु बेसेबां सिनसियार हारिनि फारसे बे खोथायासो मेन जों दिनै साननो गोनां लौरिपारा गामिनि हिनजाव गदाय माबा माबि दै बेफोरबायदि दङ बे खोथाया नंखाय नङा सैथो होननानै जोङो मोनथिना मोनदों नांगौ जायोब्ला बेनि गोथां गोथि प्रुफबो होनो हायो जायखि जाया वेल खोथायाथ' जोबोद सिरियास जाबाय इलेक्शना जोब्बाय मेन्डेटखौ रायजो राजाफ्रा पाब्लिकआ अलरेडि होलांबाय दा बेवहाय एनआईए सीबीआई माबा माबि केसनि बाथ्रा बुंदों कुनु पयदे सीएम जाया जाहोआ होननाय बाथ्रा बुंदों मा बुंदों एक्चुअली नायनानै ला खुलुमबाय रायजोफोर हेल' एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो फिन खनसे गोसो गोरबोजोंहाय बरायनाय थाबाय माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायनो दङ नोंथांमोनजोंहाय आरो आं कनफिउजन जादों आरो बे कनफिउजन माने गोनो गोथो जानाय लेखानो आङो दिनै बिथांमोननि फारसे सोंथि खालामनो लुबैयो फार्स्ट क्वेश्चनानो जाहैबाय आं बिराद कनफिउज जादों बे मोनसे पइन्टखौ लानानै एबसुआनो यूपीपीएलआनो एबसु दा बिथांमोना बुंदों गोनो गोथो जायोब्ला जोंनाव सोंथि खालाम नैथियाव जाहैबाय मोजां अबजारभेशन खालामनांगौनो जानला मोनला निउज चेनेलखौहाय फोथायनाङानो दा आंनि सोंथिया बे बबे मोनसे निउज चेनेलखौहाय फोथायनांगौ बड'लेण्ड बुब्लि ना बड'लेण्ड रादाब थामथियाव जाहैबाय दिनै इलेक्शनावहाय जोङो थोंजोङै एबसुनि मावथिफोरखौ रायजो राजाफोरखौ भटार्सफोरखौ सोरबा एमसिएलएनिसिम सोरबा दैदेनगिरि यूपीपीएलनिसिम लानानै थांनाय जइन जाहोहैनाय बा जइन जानाय इलेक्शन केम्पेइनाव थोंजोङै बाहागो लानाय दिलीप शइकिया बिथांनोहाय भट थुनो खावलायनाया बेफोर मामोन आं एसे गोनो गोथो जाबावदों बेनिखायनो आङो सोंदों मोजाङै अबजार्भ खालामबाय आं बुजिना मोनासै थेवब्लाबो मानो बुजिना मोनासै जोंहा खनिन आदाया बिथाङा बुंदों दिनै एबसुआनो यूपीपीएलआनो एबसु होननाय बाथ्राया गासिबो नंखाय बेफोर थगायनायसो होननानै बिथाङा बुंदों अब्ला जोंनि गोबां लाइमोनफोरा रायजो राजाफ्रा दिनै नुनाया एबसुखौनो नुदों एबसुनि फारसे बिथांमोना दिनै बायदिसिना स्ल'गान होलायदोंमोन थांनाय इलेक्शनाव बावैसो एबसुजोंहाय गुबुन जाथिफोरजोंहाय माखासे बुलाय सुलायबो जानाय खोनादों जोङो जोंनि खाथिनि समस्थियावनो आरो आंनो निजे फेस खालामदों मोनसे इनसिडेन्ट एबसुनि गारिजोंहाय माखासे एबसुनि वार्कार्सफोर फैसा राननाय आरो रायजो राजाफोरखौ बुथुमनाय केम्पेइन प्रसेसआव बाहागो लानाय बेफोरखौ जों नुदों दा बेफोर माखासे सोंथि आं बेनिखायनो कनफिउज जानानै बेखौहाय सोंथि खालामहरबाय बिथां दैदेनगिरिमोननिसिम इलेक्शननि सिगांसो बिथांमोना खौसेथिनि मुं गायै गायै बबेबा मोनसे हान्जाखौल' गावसोरजों दल्लब लाफानानैहाय इलेक्शनावहाय बाहागो लाहैनाय आरो इभेन जोंहा जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारिनि समस्थियाव फैसा रानग्रा माखासे सोद्रोमाफोरखौ आं अलरेडि खोनादों मोनथिदों फैसा राननाया सोर बाहागो लादोंमोन सोर बायदिनो राननो होदों बेफोरबायदि माखासे खोथा दङ दा बेफोरखौ मोनथिया नङा मोनथिगौ बयबो मोनथिगौ नाथाय बुंलायाखैसो बाथ्राया बेनो एन्ड वेल भिडिअ आवगायनायनि सिगां नैबे मोनसे पइन्टखौहाय नोंथांमोननोहाय आं एसे खोनासंहोनो लुबैयो बेनि फारसे आङो फंनैसोल' बुंगोन दै बाखि रायजो राजा नोंथांमोनानो बेनि फारसे कमेन्ट्स हरदो मा फोरमायनो लुबैदों फोरमायहरदो बे जाहैबाय जोंहा खनिन आदा जेनेरेल सेक्रेटारि एबसुनि बिथांनिथ' मोनसे अलरेडि जोंहा सिनियन सारा गोबां बाथ्रा बुंलांबाय लौरिपारा गामिनि हिनजाव गदाय माबा माबि दै बेफोरबायदि दङ बे खोथाया नंखाय नङा सैथो होननानै जोङो मोनथिना मोनदों नांगौ जायोब्ला बेनि गोथां गोथि प्रुफबो होनो हायो जायखि जाया बेवहाय एनआईए सीबीआई माबा माबि केसनि बाथ्रा बुंदों कुनु पयदे सीएम जाया जाहोआ होननाय बाथ्रा बुंदों मा बुंदों एक्चुअली नायनानै ला
CBI ni case atau NIA ni case ini tak ada dia itu kerja berdiskusi tidak ini tak ada awal dia lagi tahu dia atau sejarah kita ada yang tadi kau belum berke kita sorgar berke ini pasti dia aisyah pada jawab Terhadap ini pasti ada kebutuhan pasal lingkungan, kawan. Kebutuhan pasal lingkungan. Kenapa pas bersama konsel kasih dia, itu pun kasih dia. Aplikasi jadi buat, itu nanti yang potensial sih, orang ada. Tapi bapak orang tu bawa tapi begini. Asing, jadi sudah dibagi dari sisi siarja. Jadi dunia usia pun saudara ni sekolah. Before kau hasilnya, saya menjaga strongly observe kalau bisa kalau confusion tanah berdosen nausan, bukan dia usah bisnis kalam jaya, bukan dia usah bisnis kalam jaya, dia bakal bergol. Ada masih kita waktu di kawayangan, jadi jadi semua orang ini kalau di sini kerja tanah di mana apa pun tanah ini mana. Agar kawayangan koreksi siapa semua orang itu koreksi. Semua orang ini kita sakit benar ayo cepat lagi. Semua orang ini noni apa-apa yang terpaksa kalam jaya, cepat lagi. Semua orang ini dengan dokter sana aja cepat lagi nama. Well. खोथाया जोबोद सिरियास जाबाय इलेक्शना जोब्बाय मेन्डेटखौ रायजो राजाफोरा पाब्लिकआ अलरेडि होलांबाय 28 विन बहा बिथांमोना सिंगल डिजिटल' मोनगोन होननानै बुंनाया डाबल डिजिट एब्सोल्युट मेजरिटिनिबो बांसिन उल्टासो जाहैबाय बिथांमोना सिंगल डिजिटआव थाहैबाय जिहेतु जागायजेननायनिफ्रायनो हारसिंनि गोहोखौ दिन्थिनो हाखायासै दैट मीन्स पपुलारिटिया बहा दं दिनै माहारियारि आफादा दिनै बेवहाय स्पष्ट बुंदों जे दिनै बिथांमोना कुनु पइन्टे देरहाया एनआईए सीबीआई केस दिल्लीयाबो जाहोआनो स्टेटआबो जाहोआनो साधारन एमसीएल जानानै थानांगोन देरहालांबाबो होननानै बुंबाय दाना खोथाया बेसो ओथ टेकिंआ जालांबाय एज अ चीफ स्वेरिं इन सेरेमनिया जोब्बाय अखा जुब जुब हानायावबो बायदिसिना खोथा बुंबाय नाथाय गासिबो मोजाङै मोजां जालांबाय दाना अखा हानायखौ बिथांमोना इस्यु खालामबावो बेखौ दोनथ'दो स्वेरिं जालांबाय एज अ चीफ अलरेडि गनायबाय एसेम्ब्लियावबो जबाय माखासे एमसीएलएफोरा देरहालांनायफोराबो समायखिराखौ लालांबाय नाथाय बेवहाय मा नुखो जोङो राकेश ब्रह्मजों प्रमद बर' बिथाङा एबसेन्टमोन अपोजिशन हिसाबैबो बिथांमोना दिनैनि समाव रल लानो हाया अनलि साब्रै विल्सन हासदा विल्सनजोंहाय सोरबा दंबावोमोन आं नामखौ मिथिला XYZ साब्रै बिथांमोना प्रेजेन्टमोन बाकी सब बीपीएफनि आरो बीजेपीनि सानैसो दंमोन दा बेफोरबायदि अब्ला बिथांनि खनिनादा बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा मोनफ्रोमबो बिथांनि एनालाइसिस बिथांमोननि रायजो राजाफोरखौ बुजिनाया जोबोद सर्ट बिथांमोना एबसुखौ लानानै गोग्गायो मोजां बाथ्रा एबसुखौ लानानै गोग्गानांगौ नाथाय बिथांमोना एज अ एबसु बेसेबां सिनसियार हारिनि फारसे बे खोथायासो मेन जों दिनै साननो गोनां बिथांमोनखौ लानानै रायजो राजाफोरा बेसेबां खुद्रिनाय दङ बिथांमोननि मावनायनि फारसे रायजो राजाफोरनावहाय गोबां सोंथि दङ बिथांमोना बै सोंथिनि फारसे फिननायखौ होनो हायैयावनो दिनै बे मेन्डेटआ फैदों आरो स्पष्ट खोथा दिनै सोरखौबा मोजां मोजां बुंनानै सोरखौबा गाज्रि गाज्रि होनानै सोंखारिनाया बे मालाबाबो बिथांमोननि एबसु बायदि मोनसे हानजायाव थानानैहाय मावनायनि बिथांमोनावहाय एजेन्डा गैया बे स्पष्ट नुहुरो जेतु बिथांमोना दिनै सोरखौबा मोजां बुंदों सोरखौबा गाज्रि बुंदों दिनै थारमाने बिथांमोनावहाय इउनाइटेडलि खामानि मावनायनि शक्ति गैया गोहो गैया बा बिथांमोना बेबायदि लुगैया खौसेयै दिनै हारि मोनसे हिसाबै जोङो मावनांगौ बेबायदि बिथांमोना लुगैया बेनि मेन्डेटखौ होदों नैबे इलेक्शनावहाय बे स्पष्ट जाबाय दा बे फोरमान होयो बिथांमोननि जे ससियेलि जे डिसिप्लिन दिन्थिनाय बे गासिबो नंखाय बिथांमोना खुगायावल' दंसै
प्रेक्टिकलि गैया मावनायाव गैया बिथांमोना हारिनि फारसे अननाय गैया बिथांमोना जेखिनि बाथ्रा बेवहाय खनिन बिथाङा गावनि मावथिफोरनिसिम जे खौरां फोसावनाय जि मेसेज होदोंमोन ओरैबायदि बिजानु मेसेज होदों बिथांमोना नङैखौबो नंगौ माने मा गावल' रोंखा राखा गावल' गोरोंसै बाखि बेवहाय जनानै खोनासंग्राफ्रा मूर्ख नामा जे बिथाङा नंगौ नंगौ होननानै बुङोब्लानो गनायना लानांगौ बे नङा जायनि जाहोनाव दिनै बे भिडिअआ एक्सप'ज जादों बे भाइरेल जादों आरो जि बिथाङा याव जिगाब जिगाब बाथ्रा बुंनाय बे गासिबो खोथाया दिनै सोंखारि जाथावना बिथाङा जाखिनि एनालाइसिस खालामनानै गावखौनो माने एबसुआ दिनै अल इन अल होननानै जे बिथाङा बुंदों नंगौ अल इन अल जोंबो मानियो खिन्थु बेबायदि दैदेनगिरिया एबसुआव थानानै गावखौ दैदेनगिरि हिसाबै बुंना लानो लाजिनांगौ आरो नंखाय बांखाय दिनै बिथांमोननि जि प्रेडिक्शन एनालाइसिस बिथांमोननि जि हारिनि फारसे नंखाय बांखाय अननाय दिन्थिफ्लानायानो दिनै जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो जायनि गेजेराव दिनै माखासे गुलुं गुजुं थासारि आलाय सिलाय थासारि गावजों गाव नायनो बालायनाय थासारि दिनै जोंनि गेजेराव माने गावजों गाव फोथायलायि बेफोर जाथाया दिनै बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरनि थाखाय जादों होननानै आं सानो दिनै बेवहाय बिथाङा बायदिसिना बाथ्रा बुंबावदों नोंथांमोनानो निजे खोनासंनानै बेनि फारसे माबायदि कमेन्ट्स हरदो नोंथांमोना दिनै मोनथिखागौ जोङो अलरेडि नुखाजोब्बाय UPPL आ मा एबसुआ मा आरो बिथांमोन दैदेनगिरि थानायनिफ्राय जोंनि गेजेराव बेसेबां दावराव दावसि जाबोदोंमोन आरो दिनै फिन खनसे बिथांमोना अपोजिशननि रल लानो थांगासिनो दं बिथांमोना दिनै निउट्रेल जानानै सरकारजों दिनै हेफाजाब होफानानै दिनै खामानि मावनांगौ नाथाय बिथांमोना दिनै माखासे धरना होसिगोन आन्दोलन खालामफिनसिगोन होननानै आरोबाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेरावहाय मोनसे गाज्रि ढौ लाबोफिननो नागिरदों जाय ढौआ दिनै मोनसे गाज्रि थासारि लाबोगोन जि सान्थि पिस होनना बुंबाय थादों बेफोर आरो गैयै जाफिनगोन नामा नैबे दिनै साननो गोनां बाथ्रा जादों जेनि फारसे दिनै मेलेमजिबि बिथांमोना गोबां इन्टेलेक्सुयेलफोरा बेनि फारसे सावरायदों आरो सोंखारिलायदों जे बिथांमोना दिनै मा थांखि लानो थांगासिनो दं बेफोरो गासिबो गावबा गावनि बेनिफिटनि थाखाय बा सोरबा बेक्तिगत स्वार्थनि थाखायसो नामा होननानै दिनै साननो गोनां सम जानानै फैदों रायजोफोर आं बांद्राय गोलाव बुंला नोंथांमोना नायनानै बेनि फारसे मा बुजिदों बेखौहाय फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट्सआवहाय आङो हयथ' बे कमेन्ट्सखौ दिनै एबारनिफ्रायहाय रायजो राजाफोरनोबो फरायथिनानै होगोन गोजोन्थों लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ टिल देट स्टे ट्युन बाय दिनै जों एबसु मावनानै नोंथांमोननि जिउनि केरियार दानाय बे माब्लाबाबो ध्वंस जानाय नङा आङो खावलायगोन फरायग्रा जोंनि फरायसाफ्रा एबसु मावनानैबो फरायबाय था एबसु मावनानैनो नोङो साख्रिबो नागिरनो हायो जों बादा होआखै एबसु मावनानै नोङो न'नि आबादावबो नोङो हेफाजाब खालामनो हायो जों बादा होआखै एबसु मावनानै नोङो दखानदार जानो हायो जों बादा होआखै जों बादा होदों नामा जों बादा होआखै खालिबो एबसु मावनाया संगठननि मोनसे डिसिप्लिन ससियेलि नाजावजानाय माखासे खामानिफोरखौ मावोबासो नाजावजागोन ससियेलि नाजावजायै माखासे एन्टि ससियेल खामानिफोर जे खामानिफोरा नोंनि इमेजखौ नस्थ' खालामो जे आखुफ्रा नोंनि इमेजखौ नस्थ' खालामो बैफोरबायदि खामानिफोरखौ जोङो खालामनो नाङा बैफोरबायदि बेसादफोरखौ जों जानो नाङा बैफोरबायदि खामानिफोराव जों इनभल्भ जानो नाङा नंगौना नङा दे नङाब्ला जोंनि गेजेराव फोथायनाया रायजो राजानि गोमालाङोब्ला बेवहायसो एबसुआ दुर्बल जागोन दिनै एबसुआ मानो गोख्रों एबसुनि जेनाखि इमेज बियो गोथार आरो एबसुनि जेनाखि मावनो लानाय सिङाव आलदा सायाव आलदा बेबायदि बाथ्रा गैया जोङो फंबाय बिनानावमोनखौबो मिसगाइड खालामनायनि बाथ्रा गैया जेखौ थांखि लादों जोंनि इउनिटनोबो लोगो लोगो फोरमायदों दाखालिनो अखानायैनो नङा होनबा जों 26आव जोङो तामुलपुराव रायलायबाय 27 तारिखआवनो जोङो हाखु दाखुयै गसाइगावनिफ्राय लानानै बिश्वनाथसिमनि इउनिटफोरनो जोंनि बे थांखिफोरखौ जोङो खिन्थादों नैबेखौ जोङो थांखिखौ लानो गोनां जाबाय नैबे खारननि थाखाय जोंथ' लाखुमायाखैना सोरबाया होननाय बायदि नङा इउपिपिएलआनो एबसुआनो इउपिपिएल बेफोरो जाहैबाय बदनाम खालामना बुंनाय बाथ्राफोर बेखौ बिश्वास खालामनानै लाब गैया आरो जोंनि फंबाय बिनानावमोनाबो गामियाव बे बाथ्राफोरखौ बुंनांगोन आरो बिथांमोना बुङो सरकारखौ बिसोरनो सालायो होननानै बुङो स्किमखौ एबसु अफिसावनो रानो होननानै बुङो आं सोंदोंसै बेवहाय 7टा इउनिट दङ स्किमफोरखौ एबसु इउनिट अफिसावनो रानोब्ला बिसोर राननो मोनफेरबाय सोर सोरनो पिएमवाइनाव राननो मोनखो बिसोर
सोर सोरनो जब कार्ड होनो मोनखो नोंसोर सोर सोरनो बक्स कालभार्ट होनो मोनखो सोर सोरनो माने लामा दालां स्किम होनो मोनबाय होनो मोनफेरबाय आनसलिकआ मोनफेरबाय बेसाराफोर दाखालिसिम बे न'आ थिङा माने गब्लंजोबनायमोन जोङो बुंदों नाजादों ओरै हाग्रामायाव बैहाय हाथाय फुनानै मर्निं वाक खालामबानो न' बोरायखौ नुबोबाय थायो बेसाराफोर बिराद खस्थ' खालामनानै खामानि मावबाय थादों दस्राखौ हायो हाया खोथा गैया बे आनसलिकआ फोसाबजाग्रोनांगौ होननानै जोंनि आफादगिरि बिथाङा धुमखि हरनायनि उनाव खारबोनानै बिथांमोना बेखौ दाखालि बानायना होनो गोनां जादों गुबुन गुबुन आनसलिकफ्राबो जिहक फाहाम जानानै दंजोबो इउनिटफोराबो जिहक फाहाम जानानै दंजोबो दाखालि जोङो जेबो मोनथाराखै बिथांमोनाबो खस्थ' खालामदोंमोन जातिनि थाखाय नंगौ देशनि थाखाय खामानि मावदों नाथाय